बर्थमान जों मोजाङैनो दङ दिनै जों बे फुंनि समाव बे समखौ मोजां मोननायखाय जोङो इसोरखौ हामबायग्रोयो जों दिनै बेबायदि दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों जाहाथे जोंखौ इसोरा दैदेनलांथों आरो इसोरा जोंखौ बाहायथों आरो जोङो जेन इसोरनि खामानिफोरखौ जोङो हाजासे मोजां मावलांनो हानाय बायदि जोंनो बुद्धि गियानफोरखौ होथों जों दिनै बे फुंनि समनिफ्राय बे जाथ्रानि समाव जि जायगायाव थांगोन बेयाव इसोरा दैदेनलांथों आरो जों दिनै उद्देश्य जाबाय इसोरा जोंखौ जेराव बाहायो जों बेयावनो बिथांनि बाहायनाय बायदि जों मावनो थाखाय जों थांखि लादों बे खामानियाव जाहाथे इसोरा जोंखौ मदद खालामनानै मावनो हायो बेनिखायनो जोङो दायो नै जों दसेनि उनाव जोङो गारि गाखोगोन आरो गारि गाखोनायनि उनाव जों जेरावनो गोसो बेयावनो ओंखारनानै इसोरनि मा मोजां खामानि मावनो हायो बा माबायदि बाथ्रा बुंनो हायो इसोरा जोंखौ दैदेनथों होननानै जोङो थांनो ओंखारदों बेनिखायनो बे समाव हामबाय होनदों जों दिनै बे फुंबिलि समखौ जोङो इसोरा मोजां महर मुस्रि आरो मोजां बोथोर आरो मोजां समखौ होनायनि थाखाय इसोरा हामबाय होनदों जोंजों लोगोसे अरायसम थाथोंसै आरो जोङो जों जि लोगो लाज्लायदों दिनै लोगो लाज्लायनायाव इसोरा जों थाफानानै जोंखौ दैदेनलांगोन दिनै बे फुंनि समाव इसोरनो हामबाय होननानै बिदि मोजां समखौ इसोरनो हामबाय होननानै কেনেকুৱা পাইছে মই নাজানো আৰু আপোনালোকে এই ভাষাত কেনেকুৱা পাইছে নাজানো আপোনালোকে যদি ভাল লাগিছে প্লিজ শ্বেয়াৰ কৰিব আৰু লগতে কমেণ্ট কৰিব ঠিক আছে তেতিয়াহ'লে চেনেলটো আপোনালোকে ছাবস্ক্ৰাইব নকৰা নাথাকিব বাই